Halo logoman, berabain kamu bयखौबो आरोबाव दिनै बे गोदान भिडिअ स' दिनैनि ब्लग भिडिअआ एसे आलादा जागोन आरो ना हरावसो स' मोनसे जायगायाव थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा बियो नोंथांमोना थांबासो दिन्थिनाय जासिगोन आरो मा अब्ला नोंसोरसो नुनानै मेगनजों नायनानै मिथिसिगोन आरो ना नोंसोरना आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन मा बियो ना नोंथांमोना नायलांबाय था अब्लानो नुलांगोन आरो ना स' लेट्स स्टार्ट थांनोसै ना जोंनि जायगायाव नायलांदो नोंथांमोना बेनो आरोना दा बे प्रग्रामावनो फैदो आरो जोङो ना मिजुफोरा मोना नागाफोरा मोना जों मोनो कारण जोंनिखौ गले गले नायनो लुबैयो बे जाहा जोंनि संस्कृति जोंनि कालचार जोंनि हारिमुनि मोनसे बाहागोरि बियो दै आरो बेनिफ्राय बांसिन आं खावलायगोन जा सिख्लाफोर सेंग्राफोरखौथ' बुंथावा जिन्सजों फायना मादों फैयो बिसोर जिखुनु फायनो हायो आरो फायो ना आरो खिन्थु आकर होना फरेन कान्ट्रियाव थांबा बिदेशाव थांब्ला हौवाफोरा आकर नङा जोंनिया माने मिलायो जे गासैजोंबो बिसोरबो लंपेन्ट गानो जोंबो लंपेन्ट गानो बिसोरनाबो गुबुन गुबुन कालार जोंनाबो गुबुन गुबुन कालार खिन्थु बयनिख्रुइबो डिस्टिंक्ट आइडेन्टिफाइड जायो बयनिख्रुइबो डिस्टिंक्ट रोखायै सिनायो एकदम बिउटिफुल हिसाबै जायो बर' आइजोफोर जोंनि दख'ना जोंनि आर'नाइजों बांसिन समायो आरो एकदम नुसार जायो स्टेजआथ' गिदिर जायो बिसोरनाथ' अडिट'रियाम मस्त गिदिर हलावसो जायोना बिदि पेन्डेल लुब्रनाय नङा ना बिसोरनिया सिटिफोराव बिराद गिदिर गिदिर हल थायो बिसा जेराव 2000 3000 खनसेयावनो ज'जायो बे स्टेजनि फ्रन्टआव केमेरामेनफोरा जे जाबायदि फायोना जागा जाजालाया इण्ड'नेसियावथ' होखारनो गोनां जादों बे केमेरामेनफोरखौ जानाय नङा होननानै एसे साइडआव जानानै ज'यै ज'यै लाहोदों माब्ला बर'फ्रा जेब्ला मोसायो बर' आइजोफ्रा जोंनि बर' सिख्लाफ्रा जेब्ला बागुरुम्बा मोसायो दावस्रि देलाय मोसायो ना हमनाय अबस्थाखौ लांनो हायाखै जोङो बे जेखाइफोरखौ लांनो हाया ना फ्लाइटआव बारा बे खामदों सिफुंदों जथादों जेने तेने लांनो हायो बेवहाय बेफोरबायदि जेब्ला मोसायो ओरैबायदि इम्फु बायदि जाफुबो माने सिगाङाव फैनानै केमेरा लानो नागिरनाया भिडिअ लानो नागिरनाया बे मोनसे जोंनि सिनायथि गुदै प्रिथिबिनि कारने आरो आखा खालामदों जों जुदि खनसे जुदि वर्ल्ड एलायन्सआव जुदि हायोब्ला गुदै प्रिथिबिनि बेयाव जा एसियानिसो बे जेराव थांदों जोङो माने थाइलेण्ड थांदों बेंकक थांदों इण्ड'नेसिया कुआलालामपुर माने मालयेसियाफ्राव थांदों बे जोंनि बे एसियायाव थानाय एसियाब्लाबो जोंहा बिथिं अस्ट्रेलिया आरो लोगोसे निउजिलेण्डआ जोंनो फैफायो एसिया पेसिफिक बाप्टिस्ट फेडारेसनाव बे फैफायो नाथाय वर्ल्डनि मानसिफोर इउरपनि आमेरिका लेटिन आमेरिका आफ्रिका गुटे पृथिवीनि मानसिया नुनांगौब्ला जोङो बाप्टिस्ट वर्ल्ड एलायन्सआव थांनो हानांगोन पृथिवीनि बयनिख्रुइबो गिदिर संगठन बेयाव जुदि जों बिबिसिनि खनसेसो हरनो हायोब्ला
आरो सारा बुहुमनि मानसिया बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मोसाखावरि दङ होनना बुंब्ला बर'फोरखौ होनानै सिनायजानाय जागोन जोङो। नैथि तिमुथिनि 3 बालाबनि आं फरायनो दै मुगाया मोजां फैनो आखा दाखनसै जाहा बिमा बिफाफोर सानना लायला जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गाननाय गोजोन मुगा फैनाय नंला मोजां बोथोरफ्रा फैनाय नंला मोजां परिस्थितिफ्रा फैनाय नंला मोजां आबहावाफ्रा फैनाय नंला गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जालांबाय थागोन। बेबायदि गाज्रि संसाराव आं सासे सेंग्रा हिसाबै आं सासे सिख्ला हिसाबै बेबायदि गाज्रि समायावबो आं माबायदि गसंगोन बेसो गिदिर प्रश्न जाना फैदों। आं माबायदि गसंगोन एफा गाज्रि जाबाय कलेजावनो होन लामायावनो होन बाजारावनो होन जेरावनो होन हस्टेलावनो होन थाबायनायावनो होन केवल गाज्रि आरो बे बोथोरा बिदिनो जासिगोन। नैथि तिमुथिनि 3 बालाब 6 सिरिखौ जोबनाय दिनफोर जोंथ' दा जोबनाय दिनावसो दं ना बेखौ मिथिदो 1 पदनिफ्राय फरायदों बेखौ मिथिदो गोब्राब बोथोरफोरा जोबनाय दिनफोराव सफैगोन गोब्राब बोथोरफ्रा जोबनाय दिनफोराव सफैगोन अब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मा जागोननो मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा थाखा अनग्रा थिफुथला दुगा बासिग्रा बिमा बिफाखौ मानि हामबाय होननाय गैयै गोथार नङै अननाय गैयै बेंज्लायै बांसावग्रा गावखौ हमथानो हायै दुबथां मोजांखौ अनै गथायग्रा सानस्लाबा लाबा मावग्रा दुबगां जानाय इसोरनिख्रुइ संसारनि गाज्रि रंजानायफोरखौ हामजाग्रा जागोन। इसोरनिख्रुइ संसारनि गाज्रि रंजानायफोरखौ हामजाग्रा जागोन। दिनैथ' बेनो दा दिनै जोंनि टेन्डेन्सियानो जल' सिख्लाफोरनि टेन्डेन्सियानो संसारनि गाज्रि रंजानायफोरजों लोब्बा लानानै रंजानो खुसि जानो बेयावसो थाबाय थायो। बे जोंनि हिउमेन टेन्डेन्सि नुनायजों मिथिनायजों खोनानायजों जों बे गाज्रियाव थानो नागिरदों। आं बुङाखै अनजाग्राफोर बाइबेला बुंदों जोबनाय मुगायाव मोजां बोथोर फैनाय नंला गोब्राब बोथोर फैगोन। इसोरनिख्रुइ संसारनि गाज्रि रंजानायफोरखौ हामजाग्रा जागोन। नै कालचार प्रग्राम जाबाय थादों आरोना दा जों ओंखारलांसै आरो जों थांफिनसै गोबाव जाबाय टाइमाबो थ' थान्दाबो आरोना गोजांदोंमोन मोसानाय हारिनाय बे माखासे थ' थांबाय थानोसै न'आव सफैबाय आरोना दायो थ' आखाइफ्रा गुसु जाबोजोब्बाय ग्लभ्सखौबो लांनो बावगारबाय दसे आखाइ हांना लानोसै आं अर सुनाय दंमोन बेयाव नै टर्चखौबो बावलांबायदां नै
आखाइ हांनोसै दसे गुदुं जाथोंसै लोगोफोर दा बेयावहा गल्डेन जुबिली ना रौता माजुलि इउथ डिपार्टमेन्ट बिसोरहा गल्डेन जुबिली जादोंमोन आरो ना 50 बोसोर जाबाय बिसोरनिया इउथ डिपार्टमेन्टखौ गायसननाय आरो ना बेनि जुबिलियावनो एसे जों बाहागो लाथ'है जों नुजाहैदोंमोन बेयाव नोंथांमोना नुबाय जानांगौ बोरै जादों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक शेयार खालामनो हागोन आरो बोरै नुदों कमेन्ट सेक्सन गेजेरजों फोरमायलायनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिम साबायखर जायानोखि आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना होनो हागोन ना लाइक शेयार सापर्ट खालामनो दाबाव आंनि चेनेलखौ जों दिनैनि एसेयावनो दोनथ'नोसै ना साबस्क्राइब खालामनो गासिबो लोगोफोर बाय